खुलुमबाय लोगो नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना फार्स्ट क्लासैनो दं होननानै आं आसा फारिनाय थाबाय आरो दिनैनि बे बेलासि समनि गाहाम हामलायनायजों लोगोसे आंनि बे YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गावसोरनि फेमिलिजों मोजाङैनो दं होननानै आं आसा फारिनाय थाबाय आरोना। दिनैनि बे भिडिअ'आ ब्लग्स जानाय नङा। आं दिनै बानायदों माने सायरि बानायदों मोनब्रै लाइननिल' जागोन। आं सिंगोल मानसिफोरखौ डेडिकेट खालामनानै माने बे दिनैनि बे भिडिअ'खौ आं बानायनाय जादों। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनगोन आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामगोन। माने गासिबो सिंगोल मानसिनिनो बे भिडिअ जागोन नालाय, शेयार खालामदो। जाय मानसिया नोंथांनि सोरबा लोगो बा सोरबा नोंनि सोरबा जायखिया सिनाखि मानसिया जुदि सिंगोल मानसि दंबा बेनो शेयार खालामहर। नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथाङा खालामखागोन, आं मिथिखागौ। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ लाइक खालामगोन। देरि खालामालासिनो जागायनोसै आंनि बे भिडिअ'खौ। अब्ला खोनासंदो। दिनैसिम रावनावबो बेबायदि गोहो गैया जे आंखौ फोथायना लानो। दिनैसिम रावनावबो एथबां गोहो गैया जे आंखौ फोथायना लानो। बुजिब्ला आं आगोलनिफ्रायनो सिंगोलखामोन, दाबो सिंगोलैनो दं, इयुनावबो सिंगोलैनो थाबाय थागोन।